दिनै आसाम सरकारनिफ्राय आसामाव थानाय माखासे गामिफोरखौ सायख'नानै मडेल भिलेज हिसाबै गोबां खामानि मावनो थाखाय थिरांथा लानाय जादों। आरो थिग बेबादिनो जोंनि 1 नम्बर गसाइगाव एलएसिआव गासै गंनै मडेल भिलेज दङ आथिखालाव आरो खामानिया सोलिगासिनो दङ। आरो दिनै जे जायगायाव फैबाय, बालिमारि मडेल भिलेज एन्ट्रेन्स गेट, बेखौ जोङो बेखेवनाय हाबाफारि लादों। आरो बिनि उनाव दावागुरि मडेल भिलेज दंबावो, बेवहायबो अलरेडि जाजोब्बाय, जोङो बेखेवगोन बेखेवबो। दा बे मडेल भिलेजनि गेजेरजों आसाम सरकारा बे मोनसे गामिखौ बोरै जोङो मडेल हिसाबै गायसननो हायो, बिनि थाखाय गोबां बिथांखि लानाय जादों। दिनै बे गेटल' नङा, बेजों लोगोसे बे गामियाव थानाय जुदि प्राइमारि हेल्थ सेन्टार दङबा बेखौबो फाहामनाय जादों। आरो लोगोसेयैनो बाव जुदि गेजेर फरायसालि दङबा बेखौबो लुफुंनाय जागोन। आरो जुदि क्लाब न' दङबा बेखौबो लुफुंनाय जागोन। आरो बेवहाय जाय बिथांमोना बेरायनो फैगोन, नायफैगोन, बिथांमोननि सुबिदानि थाखाय बाव गेस्ट हाउसबो खालायनाय जागोन। गोबां माखासे बेवहाय इनस्टिटिउसनफोर लुनाय जागोन। आरो आथिखालाव दा गेटजों लोगोसे गुबुन गुबुन खामानियाबो सिङाव जागासिनो दङ गामियाव। दा बेयाव जोङो फार्स्ट फेज हिसाबै फ्राय 50 लाख जों बेखौ मोननो हादों। नाथाय मोनसे मोनसे मडेल भिलेजाव बेवहाय 4 कौटिनिफ्राय लानानै 5 कौटिसिम खामानिया जागोन आरो बे फेज वाइसै जाबाय थागोन। दा आं मिजिंथिदों, जोंनि बे ओनसोलावबो मडेल हिसाबै बे गामिखौ जुदि लुखांनो हायोबा खाथि खाला थानाय माखासे गामि एबा ओनसोलफ्राबो निस्सय बिथांमोनाबो जौगानो थाखाय नाजागोन। आरो उनफ्राव खाथि खालायाव थानाय गुबुन गुबुन गामिखौबो जोङो मडेल भिलेज हिसाबै सोसननो थाखाय नाजागोन। दा आसाम सरकारा जेरैबायदि लादों एबा आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जेरैबायदि गामि ओनसोलखौ जौगानायनि हाबाफारिखौ लादों, थिग बेबादिनो जोंनि बिटिआर ओनसोलावबो बिटिसिनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो गोबां गामि जौगानायनि आसनिफोर लादों। गथिखे आं मिजिंथिदों, फैबाय थानाय समाव खालि आसामनिफ्रायल' नङा, बिटिसिनिफ्रायबो बे रोखोम मडेल भिलेजफोरखौ सायख'नानै जोङो मोजांथारै दिथा होनानै मावफुंनायनि हाबाफारिखौ लागोन। आरो खालि बेल' मडेल भिलेजल' नङा, गुबुन गुबुन गामि ओनसोलखौबो जायफ्रा माने जौगाखानो हायाखै, बेखौबो जौगानांगौनि थाखाय बिटिआर आरो आसाम सरकार खेबसेयैनो जौगानायनि थाखाय खामानि मावनो लादों। गथिखे जेरैबायदि जोंनि बिटिआर आसाम सरकार खामानिखौ मावदों, जों ओरैबायदि नुनो मोन्दों जे गुबुन समफ्राव सरकार दंमोनब्लाबो बिथांमोना इनिसियेटिभ बेबायदि लानानै खामानि मावनो हायाखैमोन। दा दिनैनि सरकारनि जाय दैदेनगिरि बिथांमोन एखे दायथ' लानानै खामानिखौ मावदों। बेनिखायनो गासैबो खामानिया जाफुंसारगोन, जों बेखौ मिजिंथिदों। दिनै बालिमारि गामिनि मानगोनां रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायनो नागिरदों, नोंथांमोना बाव जेरैबायदि लुफुंजानो थाखाय एबा मडेल भिलेज हिसाबै जे जे सेंसनफोर फैगोन, खौसेनो जाहाथे नोंथांमोना दिथा होनानै बे खामानिखौ मावफुङो, जथ्न' लायो। खारन जोङो सरकारनिफ्राय माबा मोनसे लुजादों, गेट बानायदों, गुबुन गुबुन फसंथानखौ फोसाबनाय जादों होननानै जोङो जोथोन लायाबा बे नस्थ' जालांगोन। बेनिखायनो आं खावलायबाय बिथांमोनाबो जाहाथे बेखौ मोजाङै जोथोन लायो। बानायखांनायनि उनाव गोदान रोखोम नुनो मोनगोन? नोंथांमोना मडेल होनोबाथ' जों मिथिखायो, माने बे गुबुन गामिफ्रा जेरै बिनिफ्राय एसे आलादाखौ जों नुनो मोनगोन। दिनैनो जोङो बे एन्ट्रेन्स गेटखौ खेवनाय लोगो लोगो मोनसे आलादा नुथायखौ जों नुनो मोनबाय जे गुबुन गामिफ्राव थाङोबा बेबायदि हाबनाय मोनसे राजुहुवा बिदि गेट गैया। हयथ' स्कुलफ्राव थागोन, मन्दिरफ्राव थागोन, गिर्जाफ्राव थागोन, मस्जिदफ्राव थागोन, खिन्थु गामिनि बेबायदि लामायाव बिदिथ' गेट, माने मडेल भिलेज होननानै बरायनाय एबा गिदिर गेटखौ जों नुनो मोनफेराखै। दा बेनिखायनो बाव गोबां मोनसे सोलायनाय फैगोन आरो मानसिफ्रा नुबानो मिथिगोन जे बे माबा मोनसे आलादा रोखोम गामि जाबाय। बिथांमोना फिल खालायगोन। आरो जेरै जोङो क्लिनेस भिलेजफोरखौ नायबा नुनो मोनो जे बेफ्राव माने मैला थाया। दा दिनै मडेल भिलेज जानाय लोगो लोगो बेबो क्लिनेस भिलेजफोर बादि दिनै बिथांमोना बेखौ जोथोन लानांगोन, साब सिखोनै दोननांगोन। अब्लासो जोङो मिथिनो मोनगोन जे थारैनो बेयो मडेल मोनसे गामि जाबाय।